हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बराय जाबाय बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों जब नटिफिकेशन भिडिअ स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे गासिबो लेटेस्ट आपडेटनि नोंथांमोना मोनसेबो मिस जाया आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों एबा बे चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन इमेलनि गेजेरजों खबर मोननानै नोंथांमोना भिडिअखौ नायनो हायो आरो गासिबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव एबा नायनायनि सिगां नोंथांमोननि ससियेल मिडियायाव बेखौ शेयार खालामनानै हो जेरै नोंथांमोननि फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासिबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो स' नोंथांमोना बेवहाय आंजों लोगोसे नायफैब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय नेशनेल कमिउनिटी हेल्थ अफिसार रिक्रुटमेन्ट 2020 होननानै जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे बेवहाय माखासे माने भेकेन्सिस दं बेवहाय गासै 660 भेकेन्सिस दं आरो जोङो बे भेकेन्सियाव जोङो बे भेकेन्सियाव हाबनो थाखाय 6 मान्थनि जोङो मा खालामनांगोन जे कर्स खालामनांगोन आरो जोङो बेवहाय बे भेकेन्सियाव जोङो पस्टिं खालामजानायनि राहाखौ जोङो मोनगोन जेब्ला जोङो पस्टिं खालामजायो अब्ला जोङो बेवहाय माखासे माने सेलारि मोनगोन जेरैबायदि 35,000 सिमहालागै जोङो बेवहाय सेलारि मोननो हागोन आरो बे कर्सखौ खालामबाय थानाय समावबो माखासे माने जोङो बेयाव सेलारि मोनगोन जोङो बेखौ गासैबो भिडिअनि सिङाव नायलाङोब्ला जोङो नुनो मोनगोन स' नोंथांमोना बेवहाय आंजों लोगोसे नायफानो हागोन जे बेवहाय जोङो अलरेडि नुखाबाय जे नेशनेल हेल्थ मिशननिफ्राय बेवहाय गोसो गुदुं सुबुंफोरनिफ्राय बेवहाय मा खालामदों जे बेवहाय इनभाइटेसन बेयाव एप्लिकेसन इनभाइट खालामनाय जादों बेवहाय जोङो एप्लाइ खालामनो थाखाय जोङो माखासे माने जोङो क्वालिफिकेसन नांगोन बेखौ जोङो भिडिअनि सिङाव गासैखौबो नायजोबगोन जोङो बेवहाय 6 मान्थनि थाखाय कर्स खालामनांगोन आरो बे 6 मान्थनि थाखाय जोङो जे कर्सनि थाखाय जोङो बेवहाय एप्लाइ खालामगोन आरो बे कर्सखौ फोजोबनायनि उनाव जोङो इगन'निफ्राय बेयावहाय जोङो मा मोनगोन जे मोनसे सार्टिफिकेट मोनगोन आरो बे कमप्लिटेसन जानायनि उनाव जोङो माखासे जे रुरेल एरियायावहाय जोङो बेवहाय पस्टिं जागोन स' बेवहाय नायनो हागोन नोंथांमोना आंजों लोगोसे बेवहाय कमिउनिटी हेल्थ अफिसार 660 भेकेन्सिस बेवहाय इडुकेसन क्वालिफिकेसना मा नांगोन होननानै जोङो बुङोब्ला बेवहाय बिएससि नार्सिं जायफ्रा फार्स्ट बेसिक बिएससि नार्सिं दं बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो आरो एज लिमिटआ बेवहाय 35 बोसोर बैसोसिम बेवहाय एज लिमिट बिनाय जादों आरो 40 बोसोरनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जाय बिथांमोना एससि एसटि बिथांमोना बेवहाय 40 बोसोरसिम एप्लाइ खालामनो हायो सेलारि डिटेल्स होननानै बुङोब्ला जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय इन सार्भिस जायफोरा इन सार्भिस बिथांमोनाबो बे कर्सखौ मावबाय थानाय समाव एबा बे कर्सखौ खालामबाय थानाय समाव जे मानि थाखाय फुडिं आरो लजिंनि थाखाय पार मान्थ 10,000 मोनगोन आरो आदार केन्डिडेटफोराबो बेबायदिनो मोनगोन जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे पार मान्थ 10,000 मोनगोन जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो थाखाय एडमिसन मोनो आरो जोङो बेवहाय नायोब्ला नुबावनो मोन्दों जे रेमुनारेसन मोनगोन जोङो अन साक्सेसफुल कमप्लिटेसन अफ कर्स बे कर्सखौ जोङो फोजोबखांनायनि उनाव जोङो मा मोनगोन 25,000 करि जोङो मा मोनगोन जे बेवहाय सेलारि मोनगोन आरो इनसेन्टिभ आप टु 15,000 पार मान्थ जोङो बेबायदि मोननो हागोनखौ बेवहाय नुनो मोन्दों दाना बेखौ सिलेक्सन प्रसेसा माबायदि जागोन जे सिलेक्सन प्रसेसा बेवहाय एलिजिबल केन्डिडेटफ्रा मा खालामगोन जे बेवहाय सेलेक्टेड जागोन बिसोरनि जे पार्सेन्टेजखौ नायनानै जे बिसोरनि क्वालिफाइं डिग्रि डिप्ल'मानि जे क्वालिफाइं पार्सेन्टेज बेखौ नायनानै बिथांमोना बेयाव मा जागोन जे सेलेक्टेड जागोन अलरेडि जोङो नायखांखाबाय जे बेवहाय 6 मान्थनि थाखाय जोङो बेवहाय बे कर्सखौ खालामनांगोन आरो बेखौ एप्लिकेसन फी होआलाबानो जोङो बेखौहाय एप्लाइ खालामनांगोन जे बेवहाय जेबो रोखोमनि एप्लिकेसन फी होनो नांनाय नङा आरो दानिया जोङो बेखौ माबोरै एप्लाइ खालामगोन होननानै बुङोब्ला जे जोङो बेवहाय नेशनेल हेल्थ मिशन .assam.gov नैबे वेबसाइटआव एबा बे पर्टेलाव जोङो थांनानै जे जोङो बिफोर 20 जुलाइनि गेजेरावनो जोङो बेखौ एप्लाइ खालामनांगोन स' लोगोफोर नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गाव गावनि क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनायनि सिगां डिसक्रिप्शन बक्सआव जे अफिशियेल नटिफिकेशन दं नोंथांमोना बे अफिशियेल नटिफिकेशनखौ डाउनलड खालामनानै फराय बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगाङाव गासैबो डिटेल्सखौ फराय आरो नोंसोर बेखौ एप्लाइ खालामनो हागोन स' लोगोफोर बे नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय